रन्जन क्रिएशन चैनल बयखौबो बरायबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चैनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। फै जों दिनै आगोलावनो लिरना फोसावजाखांनाय नैबे दोंसे खन्थाइखौनो फिन खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं गोरबो लाइजामनि राव, लिरनानै फोसावजादोंमोन 4 सेप्तेम्बर 2020 मायथाइ। फैदो बिदिब्ला दानिया जागायलांदिनि। गोरबो लाइजामनि रावफोरा नोंनि मावख'आव गनायथि मोननायमोनब्ला लिरहरगौमोन आं जिउ सानरेबनि फारिथाइ, गोरबो बायफ्लेनाय बिसमोन्थोरनि मोन्दांथि मुंनि नोंनि मावख'सिम। आसारि सिख्लानि गोसो थोनायाव आं गबहाबनाय मोदोमफ्रु समफोर, लामा गिदिंफिननांनायाव लाख'हायै सोमखे मिनिस्लुनाय, दान खोमसि हरनि गोरबो हाथरखिनि बिबां। आं लिरहरगौमोन गोरबो लाइजामजों नोंनि मावख'आ गनायथि होयोमोनब्ला। सानस्रि मुंनि रेबगना बेरखांहोनो हानायमोनब्ला, गोरबो मेवखांनाय सोलेरनि जिउनि बाथ्रा, फोथांनो जुजिनाय सानस्रिफोरा बाज्ल'खांनाय, अनजिमा गोमानाय बैदासिनि देंखो। लिरहरगौमोन आं रिजि रिजि हांखोजों नोंनो बुंनो दोनखोमाबोनाय गोरबो लाइजामनि राव, नों गनायनायमोनब्ला। नोंनो बुंनो दोनखोमाबोनाय गोरबो लाइजामनि राव, नों गनायनायमोनब्ला।